ना आङो बिसायख'थिनि बेलायाव सोरखौबा गिदिर सोरखौबा उन्दै होननानै साना साफ्रोम बिजाथियानो बिजाथि दा हाइ प्रफाइल ल' प्रफाइल बिदि जेबो बाथ्रा गैया आङो दा माने बुंथिगिरि आसाम आयेन आफादनि आरो प्रमद बर' बिथाङा अलरेडि बड'लेण्डनि CEM जाखांबाय आरो दा रायजो सभानिबो सोद्रोमा आरो MCDनिबो सोद्रोमा गतिके बे हिसाबै मानसिफ्रा बे नोजोरजों नायदों अदेबानि समष्टियाव आं सानो जे सासे बिजाथिखौ आरोखि माने बिनि जितु हान्जा आरो बिनि माने आगुनि मावनाय दांनाय आरो बिनि जि हान्जाफोरनि हादोर आरो नोगोरारिफोरनि थाखाय जेफोर बिखान्थि लानाय आरो बेफोरखौ मावबोनायनि जेफोर इसादि दं बेफोरखौ लानानैसो थांखि लाहैगोन गतिके प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव 5 बोसोर राजखान्थि खालामदों बिनि आगोल बिथाङा रङियाव थानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफोरखौ मावबाय थादोंमोन बिथाङा जुदिअ माने तामुलपुराव जोनोम मोननाय अब्लाबो बिथांनि बेसआ रङिया आंखौ जुदिअ माने बायहेरायाव माबाबाय थायोब्लाबो आङो तामुलपुराव 2001 मायथाइनिफ्राय 2006 मायथाइसिम आङो बेवहाय माने आयेन आफादनि सोद्रोमामोन MLA मोन आङो आरो बिनि उनाव आं MP हिसाबैबो बे जायगायाव खामानि मावबोदों दिनै आङो बुंथिगिरि जानानै थानाय समावबो गोबांथार बे जायगायाव माने सुबुरुन होनाय बायदिसिना खैफोद आफोदाव खामानि मावबाय थादों बिनि रायजोफोरजों आङो दंबाय थायो गतिके तामुलपुरनि रायजोफोरनि थाखाय बिस्वजित दैमारियाबो सासे सिनायजानाय आरो प्रमद बर' बिथाङाबो सिनायजानाय बिस्वजित दैमारियाबो MLA MP स्पिकारशिप खामानि मावबोदों आरो बिथाङाबो सासे CEM हिसाबै खामानि मावबोदों गतिके आं सानो बेफोरखौ रायजो राजाया रुजुनानै गावसिनि फारसे मा मोजां जायो बेखौ नायगोन आंनि बेलायाव जाहैबाय गोरलै बाथ्राया जे रायजो राजाया जौगाखांनायखौ लुबैयो आरो दिनैहाय बयबो मोनथिगौ जे मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव आसामाव NDAनि सरकार फैगोना 100% क्लियार जाबाय मानो होननानै बुङोब्ला जितु अपोजिशन हेंथा जितु पार्टी बे पार्टीया बिसायख'थिनि सिगाङावनो जोबस्रांनायनि लामायाव फैबाय बेराफारसेथिं BTCआवबो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै BPMनि सरकार जागासिनो दं जेराव BJPआबो दंफायो थ' जौगाखांनायनि खामानि मावनांगौब्ला सरकारा मावो आरो जों जौगाखांनायखौ लुबैयोब्ला सरकारजों थानांगौ बे बिथिङाव आं सानो तामुलपुरनि रायजो राजाया माने NDAनि बिजाथिनोनो भट होगोन तामुलपुरनि जौगाखांनायखौ लानानै आरो मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा तामुलपुरनि रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावखानानै दं दिनै बिथाङा तामुलपुरखौ जिल्ला हिसाबै गायसनबाय दिनै बिथाङा बेवहाय मोनसे मेडिकेल कलेज दिनै खालामना होबाय बड' गोरोबथानि मुङैनो जा जियानो जा नाथाय बिथाङा दिनैहाय बे जायगायाव माने खामानि मावदों दिनै बेवहाय जोंहा फाग्ला दालाङाव माने फाग्ला दैयाव दालां होनानै दिनै बरमासिम गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हायो तामुलपुरनिफ्राय बेखौ मावबाय आरो कुमारिखाथियावबो बिथाङा बागानपारा सुबनखाता निकासि बेफोराव थांनो हानाय फाग्लायाव दालां बानायदों ओरैहाय खावलि आरो नागिजुलि जानानै कुमारिखाता थांलाय फैलाय खालामनो हानाय हिसाबै बेवहाय माने बिथाङा दालां बानायदों लामा बानायदों मडेल कलेजबो बिथाङा कुमारिखातायाव खालामदों दा बेबायदि गोबांथार आसाम मालानिबो बिथाङा लामा होजोबदों दा तामुलपुराव जेब्लानो बिथाङा फैयो रायजो राजाया जेखौ बुंदों बेखौनो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खालामबोदों गतिके दिनै आं सानो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ चिफ मिनिस्टार हिसाबै मोनबावनो थाखाय तामुलपुरनि रायजो राजाया बिजाथिया जायानो जायाथों NDAनि बिजाथिनो माने दा फदम बिबारनि सावगारियाव भट होगोना रोखा दा तामुलपुर बियाबनि नोंथाङा सिगाङावबो MLA जाखांबाय आथिखालाव दा तामुलपुर बियाब हिसाबै नोंथाङा माबायदि जेंनाखौ नुयो आरो बेबायदि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोंथाङा माबायदि रादाय होनो सानो तामुलपुरनि दा जेंना होननानै बुङोब्ला जोंहा जायगायाव थानानै मावनांगौ गोबां खामानि दं सरकारि भाबै जोंहा तामुलपुराव गोबाङानो फ्राय जाफ्रामनानै दं दा नाथाय बेखौ जोङो आबुं महर होनांगौ दा तामुलपुरा जिल्ला जाबाय अदेबानि बेयाव जिल्ला जादोंब्लाबो बिफानारि अफिसफ्रा दाबो जिल्ला हिसाबै गायसन जाजोबाखै बेवहाय सासे जिल्लानि जि खुंगिरिफोर नांगौ गासै बिफानावनो बेयो दाबो जाथ'जोबाखै बेखौ जोङो मावनांगोन तामुलपुरा आबुं मोनसे जिल्ला जानानै जाहाथे गासै बिफानानो डिपार्टमेन्टानो बेवहायनो खामानि मावजायो आरो हाइस्ट अफिसारफ्रा बेवहायनो जिरायनो हायो बेखौ मावनांगोन बे मोनसे जेंना दं मोनसेया जाहैबाय दिनै बेवहाय मडेल कलेज
बियो फ्राय 5 बोसोरानो जाबाय दाबो लुफुंजायाखै सोर थिकादारा मावदों मानो बिदि जादों बेखौ नायनानै जुदि थिकादारा दाय मावदोंबा ब्लेकलिस्ट खालामनानै गोदान थिकादार गायसननानै बेखौ फोजोबनांगौ आरो तामुलपुराव जोंहा साइन्स फरायनो थाखाय माने डिग्री कलेज गैया ओंखायनो बेवहाय जों साइन्स बिजोंखौ थाबैनो गायसननांगौ आरो मोनसेथिंजाय जोंहा तामुलपुराव प्रभिन्सियलाइजेसन कलेज गैया गंसेबो दाख्लै काउन्सिलाइज कलेज जाबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांमोनानो बेखौ काउन्सिलाइज खालामदों जेखौ दाबो प्रभिन्सियलाइजेसननि मर्यादाखौ मोननो हायाखै बे कलेजखौ जों प्रभिन्सियलाइजेसन खालामनांगौ आरो बेवहाय खालि जोङो माने आर्ट्स बा कमार्सखौ नङा जासे साइन्सबो जोङो बेवहाय खुलिनांगोन प्लास इन्टिग्रेटेड बिएडखौबो फरायफानो हानाय खालामनांगोन माखासे मेनेजमेन्ट कर्सखौ जों बेवहाय सोनांगोन बेनि उनाव जोङो फिन माने बेवहाय माब्रै बिएड कलेज ल' कलेज माने गायसननो हायो बिनि थाखाय आङो गोनांथार होननानै सानदों आरो बेखौनो आं हाबाफारि लागोन आरो गुबुन फारसेथिं जोंहा बेवहाय स्किल डेभेलपमेन्टनि गोबां हाबाफारि लादों अदेबानि जोंहा स्किलनि थाखाय बेवहाय आइटिआइ गैया पलिटेकनिकबो गैया गतिके आइटिआइ लेभेलनिब्लाबो बेवहाय मोनसे फसंथान जोंनो नांगौ सोलोंथाइ जोंनो नांगौ गुबुन फारसेथिं जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जिथु माने मा होनो एमप्लयमेन्ट माने कर्म संस्थापन माने बिसोरनि जिउखौ माबा मोनसे सुबिदा होनाय बे गोबांथार दरखार आरो बे हिसाबै बिसोरखौ गाइड खालामनांगौ ओंखायनो बिसोरखौ स्किल खालामनानै बिसोर जेखौ हायो केपासिटि दं बेवहाय जाहाथे साख्रि मावनो हायो मोनसेया जाहैबाय जोंनि फरायसाफोरखौ दानिफ्रायनो इउपिएससि एपिएससि आरो एडिआरइ एग्जामनि माने माखासे गाइडखौ होनानै गाइडेन्सखौ होनानै बिसोर जाहाथे जेब्लायबो सांग्रां जानानै ग्रेजुवेट जानाय लोगो लोगो गावबा गाव लाइन लानो हायो बेफोरखौबो खामानि मावनांगौ दं आरो फार्स्टिं दिनैनि दिनाव एआइआ माने बिराद मोनसे मा होनो इन जेनेरेल दिनै माने जाखांफुदों जे गासै खामानिफोरखौनो दा डिजिटेलनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों मावजोबनांगौ आरो बेवहाय मानसि नङा माने एआइखौ जों बोरै एप्लाइ खालामनो हायो बाहायनो हायो बेफोरखौ ओंखायनो जोंनि लाइमोनफोरखौ जायफ्रा फरायनानै दा पासिं आउट जाबाय आरो जायफ्रा कलेज फरायगासिनो दं बिसोरखौ एआइआव जों बोरैहाय स्किल खालामनो हायो आरो बिनि थाखाय मोनसे रिसार्च सेन्टार दं एआइनि गतिके रिसार्च सेन्टारखौ गायसननानै बे एआइनि गेजेरजों जों बबे बबे खामानिखौ मावनो हायो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेखौ सायख'नानै जोंनि फरायसा फरायसुलिनि थाखाय गोरलै माने मावनो हानाय खामानिफोरखौ जों दिहुननांगौ आरो बिसोरखौ बायदिसिना कम्पानिजों बोरै टाइ आप खालामनानै खामानि मावोब्ला जोङो डलारनि मुङै खामायनो हायो खारन दिनै डलारा गोबां भेलु गोनां आरो आमेरिकान कम्पानि बा नोङो दिनैहाय माने इउरपनि बायदिसिना कम्पानिफोर बिसिनि माने जिथु माने मा होनो बिदिखौ खामानि मावनायनि जिथु वेज मा होनो बिदिखौ मजुरि बे मजुरिया जाहैबाय मिनिमाम $5 गतिके $5 आरो बे मिनिमाम $5 बेफोर माने फैसाखौ जोङो जुदि मोनसे मोनसे खामानियाव बाहायनो हायोबा सानसेयावनो बिसायख'थि हिसाबै सब बिसायख'थियानो गोरलै नङा गोब्राब मानो होनना बुङोब्ला बेवहाय अबेबा मोनसे नङा अबेबा मोनसे हान्जाया गावसिनि बिजाथि होयो दा दिनै आंखौ एनडिनिफ्राय बिजेपिनि माने बिजाथि हिसाबै आंखौ तामुलपुराव होदों आरो बे हिसाबै गासै जोंनि एलायन्सनि जि हान्जाफोर दं बे हान्जाफ्रा मैया आंजों नमिनेसन दं गासिबो थाफादों आरो रायजो राजाफ्राबो फैदों बेखौ नायोब्लाथ' दा एनडिएनिनो मोनसे आबहावा तामुलपुराव जानानै दं आरो बेबायदि जुदि थांबाय थायोबाथ' खुब गोरलैयैनो देरहासार जानो हागोन आरोखि गतिके राजखान्थि बेलायाव जेब्लायबो रायजो राजाफ्रासो डिसिसनखौ लायो अदेबानि रायजो राजाया दानोथ' बुंथ'वा सानसे साननै उनाव बुंगोन थेवब्लाबो मैया रोजा रोजा रायजो राजाफोरनिफ्राय हांख्रायनाय लेखा फैनायखौ नुयोब्ला बिसोरनि उत्साहखौ नुयोब्ला आं सानो मा बयबो एनडिएनि फारसेनो दं तामुलपुर विधानसभा बियाबाव जिहेतु बेबाराव सानै जितु हाइ प्रफाइल नेता बुङो जायखौ बेखौ लानानै गोबां चर्चा सोलिगासिनो दं फारसेथिं बिजेपिनिफ्राय नोंथाङा बिश्वजित दैमारिया बिजाथि गुबुन फारसेथिं जाहैबाय इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' जे बिजाथि जुजिलायनाय जादों